भुटाननि कुइन मादार दर्जी वांगमो वांगचुकनो 22 उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्था 2025 खौ गाबोन गथायगोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो आबसुनि होनायाव बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय बे बोसोरनि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्था 2025 खौ भुटान हादोरनि कुइन मादार दर्जी वांगचुकनो गथायगोन। भूटानर कुइन मादार बुली कोৱা হৈছে गियालियम आसि दर्जी वांगमो वांगचुक तेखेतक बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मर नामत अनुष्ठित सोल्जार अफ इउनिटी एवार्ड आमी प्रदान কৰিবলৈ কৰি আছো। এইটো আমাৰ কাৰণে খুবেই সৌভাগ্যৰ কথা যে প্ৰথমবাৰৰ কাৰণে আমি এনেকুৱা এজন ব্যক্তি এই বঁটাটো প্ৰদান কৰিবলৈ সুযোগ পাইছো যিয়ে নেকি অলৰেডি ইণ্টাৰনেশ্যনেলি ক্লেইম আৰু ৰিকগনিশ্যন পোৱা এজন ডাঙৰ ব্যক্তিত্ব। তেখেতে ভূটানৰ গ্ৰাম্য অঞ্চলৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত বহুত ডাঙৰ ভূমিকা লৈছে আৰু বিশেষকৈ যিটো ভালনাৰেবল সেকশন অফ পিপল যিসকলে দুখীয়া শ্ৰেণী আৰু নিম্নতম পৰ্যায়ত বাস কৰে তেওঁলোকৰ উন্নতিৰ কাৰণে ভূটানত তেওঁ বহুত কাম কৰিলে আৰু বহুত সফলতাও পালে। बिथाङा भुटान हादोरनि थाखाय गोबां खामानि मावबोनाय सुबुं आरो बिथाङा समाजारि बिथिङावबो गोबां खामानि मावबोनानै जाफुंसार जाबोनाय आरो थागिबिफोरनि थाखाय खामानि मावनायनि जाउनाव गोबां नेशनेल लेभेलनि बान्थाबो मोनबोबाय। लोगोसेनो बिथाङा थुनलाइ हारिमु आरो रांखान्थि बिथिङावबो लिरबिदां लिरनानै बिजाब दिहुनबोबाय होननानै फोरमायदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि बे बान्था होनाय हाबाफारिखौनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव गाबोन फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय लानाय जादों। बे हाबाफारियावनो भुटान हादोरनि कुइन मादार दर्जी वांगमो वांगचुक बिथांजों लोगोसे आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आगुनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लागोन आरो गोबां हारिनि दैदेनगिरि आरो थुनलाइगिरिफोरा बाहागो लागोन। गाबोन जानो गोनां जोंनि 22थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायनिखि बान्था बे बान्थानि सोमोन्दै नोंथांमोननो एसे फोरमायनो होननानै नोंथांमोनखौ दिनै बिसिम जों लिंनानै लाबोनाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जे उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ 2004 मायथाइनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सुबुंथिनि फाइखि बान्था मुङै मोनसे बान्था होबोबाय थादों। बोसोरफ्रोमबो बे बान्थाखौ होनाय जायो आरो 2025 मायथाइनि जाय 22थि सुबुंथिनि फाइखि बान्था बे बान्थाखौ जोङो बे बाराव भुटाननि मानगोनां रानि बिमा गियालियम दर्जी वांगमो वांगचुकनो बिथांनि सुबुंथियारि जायनिखि अबदान बिथांनि समाज सिबिनाय आरो जोंनि सिमानि हावरि हायिनहालागै जेब्लाबो रायजोफोरनि मोजां खामानि मावबाय थानायनि जायनिखि गोसो बिथांनि हाबाफारि बेखौ नोजोर होनानै बिथांखौ सायख'नाय जादों। बिथाङा गावनो फैनानै जोंनि बे बान्थाखौ आजावनो होननानै खोथा होदों आरो बेबादियैनो गाबोन जोंनि नैबेहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव जानो गोनां बान्था बिलाइनाय हाबाफारियाव बिथाङा गावनो थाफैनानै बान्थाखौ आजावफैगोन आरो बे बान्था बिलाइनाय हाबाफारियावनो जोंनि आसामनि मानगोनां रायजोपाल मुस्रि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ सिगांनिफ्रायनो जोंनि थांखि आरो हाबाफोरखौ रायजोफोरनि खाथिसिम सहैहोनो हादों। जों बेखायनो
एबारबो मिजिं थिदों जे गाबोननि जानो गोनां हाबाफारियाव नोंथांमोनहा बयबो बाहागो लानानै जोंनि गाबोननि जायनोखि हाबाफारि बेखौ मोजाङै कभारेज होनानै रायजो राजाफोरनि सिगांसिम बिलाइहैगोन होननानै आं मिजिंथिनायजों लोगोसे बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।